खुलुमबाय आं बे समाव मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय आङो गोबाव दिन जाबायमोन आंनि बे गोदान इउट्युब चेनेलावहाय आङो भिडिअ लाबोया आङो दिनै मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर नोंथांमोना गोबाङानो मैयानि सानाव नुखाबाय बनसु आफादनि साथाम दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैनायखौ इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनाय बनसु आफादनि साथाम दैदेनगिरिफोरनि मुङानो जाहैबाय फारियै डॉक्टर निजोम ब्रह्म गाहाय नेहाथारि सन्जय नार्जारी लेङाइ आफादगिरि आरो राजेश दैमारी नेहाथारि उदालगुरि जिल्ला बनसु बिथांमोना मैयानि सानाव बनसु आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैनायखौ नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो मोनथिखाबाय नङा होमबा रायजोफोर आं बे समाव बेखौसो बुंनो सानदों बर'नि माहारियारि आफाद बनसुआ आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखायसो जोनोम जादों होननानै बै समाव बनसु आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बुंदोंमोन नाथाय दिनै जोङो नुनो मोनबोगासिनो दङ बनसु आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बनसु आफादखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जाफैनायखौ जोङो बै समनिफ्रायनो नुबोगासिनो दङ थारैनो जाहोना मा मानि थाखाय बनसु आफादखौ नागारनानै बनसु आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा इउपिपिएल आव मानि थाखाय जयेन जाफैखो बे साननो गोनां जानानै फैदों बनसु आफादनि थाखाय आंनि साननाय बायदिब्ला रायजोफोर फैबाय थानाय समाव बर'नि माहारियारि आफाद बनसुआ जोबस्रांलांसिगोन बायदिखौसो आङो बे समावहाय साननानै मोनहरदों रायजोफोर जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन बनसु आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बिनि सोमोन्दै मा फोरमायो जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन नङा होमबा रायजोफोर रायजोफोर दाना फैदों गुबुन मोनसे आपडेटआव रायजोफोर जोबथेसालियाव थानाय एनडिपि सोद्रोमाफोरनि नखरनि सुबुंफोरा बे समावहाय मा दुखु फोरमायदों बिटिआर सरकारखौ बे समाव मा खावलायदों नोंथांमोना नैबे सुंद' भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय दिनैनि बे मेलानो जों जथुमनायनि थांखियानो जाहैबाय जे दा जोंनि गासै फेमिलियावहाय दुखु होननाय जिनिसा जोबनो थाङाखै दासिम जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर बिसोरो आवगायाव जेसेबां स्ट्रिक्टमोन बेनिफ्राय आरो रासिन स्ट्रिक्ट जानायखौ जों नुनो मोन्दों दुखुआ बारायनायनिफ्राय बारायदों आरो दिनै फेमिलिफ्रा जोबनो गैयै दुखुआव गोग्लैसोनानै दं जाय सोरबाफोरनि हिन्जावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो सोरनिबा हिन्जावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो दिनै गासै दुखुथिया न'खरखौ जोंनि दानि बिटिआरनि जाय CEM सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ हेफाजाब होदों होनो दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै दुखुनि बाथ्रा जायफोरा फिसा फोरोंनांगौ बिसोरबो दिनै फिसा फोरोंनायनि एडमिसन फिसफोरखौनो होनो हायाखै खामला खाथि माबानानै गावनि फिसाफोरनि थाखाय एडमिसन फिस नागिरदों सोरबाया दुखुजों बुंफबनानै सोरबाया माने गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनो गोनां जादों थाखा फैसानि अभाबाव दिनै दासिमावबो जे रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ जोंनि बे भिक्टिम फेमिलि जायफोर जोबथेसालियाव थानाय सासेनिबो मेम्बार माने न'खरफोरा मोनाखै होनो थांनाय बारावबो जोङो जोंनि बे माबानि 30 इस्ट क'क्राझार समस्तिनि जा लरेन्स सारजों रायलायनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायनानै सारा होनदोंमोन बे बाथ्राया माबा जे भिक्टिम फेमिलिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन बा माने हेफाजाब होगोन होननानै जायखिजाया जोङो सावरायनानै होगोन होननानै बुंदोंमोन दासिमबो जेबो गैया जोंनिफ्राय लिस्टबो बिहरबाय जोङो गासै लिस्टफोरखौबो हरबाय दासिमबो जेबो माबा गैया आरोखि ओमफ्राय थांनाय बारावहाय जोङो MLA सारखौ लोगो हमबा होनदोंमोन सार नोंथांनिसिम जे बाथ्राखौ सावरायदोंमोन जे जोंनि फेमिलिफोरनो जे हेफाजाब होनायनि बाथ्राखौ मोनबाय नामा होननानैसो बिथाङा जोंखौ उल्था कुइसन खालामदों
बेखौ साननो गोनां दिनै MLA सारानो जोंनावसो मानो उल्था सोंखो जे जिनिसखौ जों दिनैसिमबो मोनाखै जे हेफाजाब होनो होननाय बाथ्राया दिनैसिमबो हेफाजाब होआखै जों बेखौनो दिनै ज' जानानै सावरायदों जोंखौ खालि मेलल' मिटिंल' खालामनो लिंहरबाय थानानै मा जानो सारमोनहा गावसोरनो जे दायथ' लाबाय दा CM सारा गावनो जोंनि सिगाङाव बुंदों दा थांनाय बारावहाय जे मिटिंआवहाय बुंदों आं दायथ' लाबाय होननानै जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नायनि दायथ'खौ आंनो लाबाय होननानै आरो दाख्लैहाय खेबसेबाव मेल मिटिं लिंबावदोंमोन नाथाय जों थांनाय जायासै जोंनि माखासे गार्जेनफोरा थांदों आं थांनाय जायाखै दा बेवहाय मा सावरायदों बेखौबो जों ओरैनो मिन्थिखाबाय मिन्थिनाया थेवबो दा जों बेखौनो बुंदों सारमोननिसिम माने बोलो होनानै बुंदों सारमोनहा अननानै बे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो जेन जोबथेसालियाव थानाय गासै फंबायमोनखौ जेन बख'यो आरो बख'नायनि उफाय राहा लामाखौबो मिन्थिखागौ सारमोनहा निजेस्व गावसोरबो मिन्थिखागौ जे माबे लामाजों गयो सारमोनहा अननानै जोंनि गथ'फोरखौ बख'दो आरो बे समसिमखौ जों नेनानै थागोन। नोंथांमोना बे सुंद' भिडिअ क्लिपखौ नायनानै मिथिखाबाय थारैनो दुखुनांथावना रायजोफोर BTR गोजोन जोबथा जानाया 4 बोसोर जालायलांबाय 4 बोसोर जासेयावबो दासिमबो BTR गोरोबथायाव सागान होगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे NDP केडार्सफोरखौ दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय BTRनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथांमोना भारत सरकारजों सावरायनायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जायाखै। मानगोनां प्रमद बर' सार नोंथाङानो बुंनानै लादोंमोन दिनै जोङो मा नुनो मोनखो प्रमद बर' सार नोंथाङा खोथा होनाय बायदि मानो दिनैसिम मानो भारतनि नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै मानो सावरायाखै जोबथेसालियाव थानाय मानगोनां रन्जन दैमारि आरो माखासे NDP केडार्सफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय दिनैसिम मानो नोंथांमोना खोथा होनाय बायदि भारतनि नखर मन्थ्रिखौ लोगो हमनानै नोंथांमोना मानो सावरायाखै मानगोनां प्रमद बर' सार रायजोफोर आंनि साननाय बायदिब्ला BTR मानगोनां प्रमद बर' आरो गोबिन्द बसुमतारी बिथांमोना गावसोरनि पावार आरो गाद्दिखौ सेनानै लाजानो गिनानैसो बिथांमोना मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथांमोना नाजायाखै। BTR गोजोन जोबथा जानाया 4 बोसोर जाबाय मानो हाया मानगोनां प्रमद बर' बिथांमोना मानो हाया सरकारजों सावरायनो बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय गावसोरनि पावार आरो गाद्दिखौ सेनानै लाजानो गिनानैसो बिथांमोना जोबथेसालियाव थानाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे NDP केडार्सफोरखौ बिथांमोना दिहुननो नाजायाखै। फैबाय थानाय समाव जोङो मोनथिनानै मोनसिगोन बिथांमोना खोथा होनाय बायदि खामानिफोरखौ आबुङैनो मावफुंमारगोन ना मावफुंमारा। रायजोफोर आंनि दिनैनि सुंद' आपडेटआबो बेखिनियानोसै आंनि बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आङो सासे बर'नि इउटिउबार हिसाबै आं नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। एसेनोसै रायजोफोर जै बर' हारिनि।